दायो जों हाबा जाहैनो नागिरदों रायजोफोर अननानै जाहाथे नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक थुना होदो आरो दा ओंखाम जानायाव जोङो खेबबावगोन आरोना अब्ला दोनथ'बाय जों दा थांनो ओंखारबाय आरोना ज' ज' बयबो मथा मथि गारिया 20 खानसो दङ आरोना दायो जों हाबायाव फैबाय नै नोंथांमोना नायलांदो हाबफैनानै जोङो दायो ओंखाम जानोसै आरोना नोंथांमोना स' नायलांबाय थाबानो जाहैबाय आरोना अब्ला भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो लाइक खालामना होबा जाबाय दायो माने थांनो सिगां माने मोनसे इन्टारेस्ट मोसालांदों आरोना नोंथांमोना स' नायलांदो नै बिसोरो माने इन्टारेस्ट मोसालांनो नागिरदों माने जों दायो न'आव थांसै आरोना माने जों गुबुन जायगायावसो हाबा जाफैदों नालाय दा बिथांमोना इन्टारेस्ट लानानै माने थांसै आरोना बिदाय लानोसै स' नाय Bobo. Ayo, kita.